नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि गोदान बिजों आरोना दिनै माने फिल्डआव थांगासिनो आरोना हाग्राबारिजों बारस'बाय आं माने ओरैबा थाबमोन नालाय नै बल लाबाय बुटबो लाबाय नै बलजों एसे मोदोमफ्रानो देरलाजोब्बाय बुलाजोब्बाय गाइस माने बेखौनो एसे प्रेक्टिस खालामलायसै आरोना बुलाजोब्बाय न'आव थायै थायै खामानिबो गैथ'आ नालाय माने आं मैया नै भिडिअखौ लाबो मोनासै नैबेखौ नै सावना गालांजोब्बाय आरोना मालायनि बागानबाबो मिन्थिया आरोना मानसिफ्रा नै सावना गालांजोबो दा आं थांगासिनो आरोना नायलांबाय था बेजों थाबसिन मोनो नालाय बिदिजों फैबाय आं नायबाय थादो आरो गाइस मैया नै सावना गालांजोबनाय सोर सावना गालांखो मैया बुखुमोरनायखौ आं बारा क्लिपगोन आरो आं होमबाबो बुखुमोरनायखौ नै सावना गालांजोब्बाय आरोना मालायनि बागानखौनो मैया जों बुखुमोर फैजोबदों बेखौ आं ससे क्लिपबाबो होगोन आरो नोंसोरनो नायलांबाय था दाबो मिन्थिला आरोना मानसिफ्रा सावनाल' फैयो फाग्ला मानसि हाइस मयनायलै मानसिफ्रा सिबनाल' हो बारिनिल' सिबसनना हो औवानिखौल' सिबस'ना हो फाग्लालै मानसिफ्रा आयौ गासिनो मालायनि हाखौबो गारा मानसिफ्रा सावना गालांजोब्बाय नै दासो बुखुमोरखांजोब्बाय जोङो ओरैबायदि गरम जाजोब्बाय आरो खामबावबायसो नै फाग्लासो मानसिफ्रानो जाद मानसि थायोलै दुनियाव गाव गावनि हाखौ माबा खालामालासिनो खामबावबाय बुखुमोरना दे बुखुमोरदो फाग्लालै मानसिफ्रा खामफिनजोबगोन बियो नायलाय एफा मोजां जाबायनो बरिया जाबाय भिडिअ शुट खालामनो बिराद मोजां जाबाय आरोना नै गोथांनो सोरबा फटक लानोबा लाफैनो हागोन बरिया जाबाय आरोना मबाइलावसो बारा मोजां नुवासै मबाइला दाम खम नालाय नायदो होमबा नों गाइस आरामथार आरोना भिडिअखौ फिल्म मोनहैजासिम एसे बल जोनायखौ देखायलायसै नोंसिनो होमबालाय गाइस बेनो लामाया हाग्राबारिजोंसो फैबाय आं बारस'नानै हाइरडआबो ओइजोंमोन बेजों फैबाय आं होमबाबो गाइस नायलांबाय था आरो फिल्म मोननोसै हाग्राबारिजोंसो बारस'बाय आं लामाजों भिडिअ खालामा मानसिफ्रा गोदाव सोराव होनोना ओंखायनो पार्सनेलि ब्लग खालामबोबाय आं हारसिङै पार्सनेलनो नायलांबाय था होमबा ना गाइस बुंग्राया जोबा बबेसे भिडिअ बानायग्राखौ मानसिफ्रा जों जेखौ मोजां मोनो बेखौसो बानायो नालाय ओंखायनो मालायफोरनि बुंनायखौ बारा खोनासंनाङा आरोना गाइस जेखौ मोजां नोंसिनि सापर्ट मोनबानो जायो आंनि थाखाय ओंखायनो रावनिखौबो खोनासङा आरोना आं नै फिल्म मोनबाय फाइनालि फिल्म मोनफैबाय नैबेलाय फिल्म मोनफैबाय बरिया नै फिल्डआ ओइ मानसियानो गैया माथो जोग्राफ्रा मानसियानो गैया माथो हा बल जोग्राफ्रा गौरां थांदों हाब मा थेख्ला थेख्लि गौरांल' बिसोरलाय मा
गौरां गौरांल' बल जोग्रायानो गैया दिनै गौरां थांजोबदों गथ'फ्रा फाग्ला जाहैजोबा गथ'फ्रा गौरांखौ बन्द' खालामनांसिगोन र' मालाबा मोसौसो खालाजोब्बाय प्रेक्टिस गैलाना फिसिलाबो बरियानो बिथिं गोथैबारियावसो फिसिलाबो बेयावनो मेरला साख्रि मोनलांबाय आरोना जाय खस्थ' खालामदों जोंहा खस्थ' खालामा नालाय खस्थ' खालामाबो जोंहा इसिबां मानि खस्थ' खालामाना ओंखायनो मोनलाङानो बरिया साइसआनो नायलांबाय था आरोना सर्ट ओरैनो गेलेना फैखांबाय आरोना नै लोगोफ्राबो थांबाय आंबो फैबाय नै गाइस दा फैबाय आरोना गाइस बल जोनानै बुटजों भिडिअआ बारा इन्ट्रेस्ट जायासै होमबाबो नायलांदो आरोना देखायनो हायासै बल जोनायखौ दा मोनबाय मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरोना गाइस होमबाबो नायना थादो नेक्स्ट भिडिअखौ नायलांबाय था नै सोरबा फुरा सावखांना होलायबाय नै अरा फाग्लालै मालायनि बागानफोरखौ नायलाय माबायदि सावना होयो गाइस खामगासिनो फाग्ला जागोनलै